गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय जासिबाय। बे आमथेखा ओनसोलाव थानाय बे आमथेखा खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिया 50 बोसोरनि जि सनाथि रंजामा फोरबो फालिदों। बेजों आंबो मोनसे बाहागो जाफानो मोननानै बे प्रग्रामनि थाखाय खुब गोजोननाय आरो रंजानाय मोनदों। ओमफ्राय बेयो मैया मोनाबिलिनिफ्राय दासिमाव मोननै सेसन जानानै थांबाय। बेखिनि समा जिखिनि प्रग्रामफोर बे मोजाङै जाफुंनानै थांनायखौ मोननानै आं खुब गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। मण्डलि हिसाबै बेवहाय जागायजेननायनिफ्राय लानानै बयबो मण्डलिहा गावबा गाव मोनफा मोनफा जारिमिन थायो आरो जों बे जुबिलिखौ फालिनायाव आमथेखा खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिनि जारिमिनखौ जों बेबायदि नुदों जे बिथांमोनहाबो थांनाय बोसोरफोराव थांनाय सानफोराव गोबां बेबायदि दुखु खस्थ' बेबायदि खैदां खैफोदफ्रा फैदोंमोन। गोबां सैनांनायफोर, गोबां गोब्राब समफोर फैदोंमोन। नाथाय बेखिनिनि गेजेरजों इसोरनि आशीर्बाद दैदेननायनि गेजेरजों बिथांमोना बे गोलाव 50 बोसोराव मोजाङै बेबायदि जिउ खांनो खामिनो आरो मोनसे मण्डलि हिसाबै बे मण्डलिखौ दैदेनबोनो हादों। दा बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै आङो बुंनो हास्थायदों जे जोंनि मण्डलि हिसाबै बेवहाय जोंनि हान्थिनाय लामायाव गोबां समाव गोबां रोखोमनि दुख निदानफ्रा फैया नङा माब्लाबा फैयो। नाथाय इसोरा जोंजों लोगोसे थानानै जेब्ला जोंखौ दैदेनो, बे गासै गोब्राब समफोरनि गेजेरजों जों थांनांब्लाबो बियो जोंखौ जोंनि थांनांगौ लामायाव जोंखौ दैदेनफ्लायो, हेफाजाब होयो। बेनिखाय बे जुबिलिखौ दिनै जेरैबायदि आमथेखा खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिया दिनै रंजा बाजायै फालिनो मोन्दों, मोनसे बिसोरनि माइलस्टोन बायदि बियो मोनसे देरहासार मोनसे सम बादि जानानै फैदों, जायखौ बिथांमोना फालिदों। बिदिनो जोंनि जिबनावनो जा, मण्डलि जिबनावनो जा, मोनसे देरहासारनाया जोंनियाव बेयो फैगोन। इसोरा जोंखौ दैदेनगोन। आं बेखिनि बयनिसिमबो बे रादाबखौहाय आङो बयनिसिमबो फोरमायथिनाय जायो। गिबियावनो आमथेखा खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिनिफ्राय जानानै जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोननाय बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। मिजिंथिदों बयबो गाहामैनो दङ। जोंनि आमथेखा खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिया गायसनजेननायनिफ्राय 1973 जोंनि फाउन्डारफोरा गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै गोबां समावहाय गुबुन गुबुन रोखोमनि दुखु खस्थ' लोगो मोनबोनायनि गेजेरजोंहाय गोलाव लामा हान्थिनाय बायदि हान्थिबोबाय। दा बे समफोरावहाय इसोरानो जोंजों लोगोसे दङखाय इसोरा जोंनि मण्डलिखौहाय जोथोन लानायजों अननायजों दिनैनि 50थि बोसोरनि जि सनाथि रंजामा गल्डेन जुबिलि सेलेब्रेसन बे समसिमहालागै मोजाङै दैदेनबोबाय। माब्लाबा समफोरावहाय गुबुन गुबुन रोखोमनि माखासे समयसाफोरजों मोगा मोगि जानांबोदोंमोनब्लाबो बै समफोरावहाय थानाय जानाय अबस्थाफोरा इसेबां मोजां नङामोनब्लाबो इसोरनि गेदेर बोरनि गेजेरजोंहाय, इसोरनि गाहाम रैखाथिनि गेजेरजोंहाय दिनैसिम मोजाङै दैदेनबोबाय। सिगांनि अबस्थाखौ जेब्ला जोङो नायो, दानि अबस्थाजों जेब्ला जोङो रुजुयो, अब्ला बेयाव गोबां सोलायनाय फारागथिखौ जों मोननो हादों। बेनि गेजेरजोंनो इसोरादि जोंखौ अनो, जोंनि मण्डलिखौबो जोथोन लादों, बोर होनानै दैदेनबोदों, बियो रोखा नुजानायखौ जोङो मिथिदों, जोङो आन्दाज मोनदों। इसोरनि गेदेर अननायजों बेबायदिनो मण्डलिखौ दैदेनबोनायावहाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना इसोरनि गेदेर हेफाजाबजों 50 बोसोर 50थि बोसोरनि गल्डेन जुबिलि सेलेब्रेसनसिम दैदेनबोबाय। बेयो गासैबो इसोरनिनो गेदेर अननाय, इसोरनिनो आशीर्बादनि गेजेरजों जादों होननानै जोङो फोरमायथियो। गुबुन गुबुन समफोरावहाय मण्डलिनि न'खरफोरा दावखोलाय हायलाय जाबोदों। माब्लाबा समावहाय आंनि गोसोआव थानाय बायदियै 28-29 न'खरसिम जाबोबायमोन। ओमफ्राय दायो बर्थमानाव गासै 25 न'खरफोर दङ। 25 न'खरावहाय जेब्ला जोङो जोंनि मेगाजिनावहाय नायगोन, अब्ला जोङो बेखौहाय मोननो हागोन। गासै जोनोम जागोदानखौ लाफानानै 120 सा सुबुंफोर दङ। 120 सानि गेजेरावहाय माखासेया उन्दै गथ'फोर थाबाय, माखासे लाइमोनफोर, माखासेया बिमा बिफाफोर, बेबायदि एसेल' सुबुं अनजिमाया जोंनि बे मण्डलियावहाय दङ। जोंनि बे गल्डेन जुबिलि सेलेब्रेसनावहाय जोङो गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि गाहाय आलासि महरैहाय जोङो हांख्रायहरदोंमोन जोंनि सार सन्जिब इसवारि, एरिया पास्टर BBCA थुक्राझारनिफ्राय। बिथाङा जोंजों मैयानिफ्रायनो दङ, ओमफ्राय दिनैसिमहालागै इसोरनि रावखौ लाबोगासिनो दङ। आरो दाहाय मोनाबिलियाव जोंहा मोनसे सेसन दंबावो, बिथांनिफ्रायनो जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा आरोबाव सोलोंगोन।
बिथांजों लोगोसे दिनैनि बे सानजौफुनि गिर्जायावहाय जोंनि मिसननिनो जोंनि BBCA नि भाइस प्रेसिडेन्ट सारबो जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों। बिथांनिफ्राय जोङो गुसुङै जोङो सर्ट ग्रिटिंस जोङो लादों आरो बिथांनि बे सर्ट ग्रिटिंसनि गेजेरजों गोबां थुलुंगानाय बाथ्राफोरखौ जों मोननो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि मण्डलि आमथेखा खुंगुरि बेप्टिस्ट मण्डलिया स्पन्सर खालामनाय जोंनि सार इनस नार्जारि एरिया पास्टर BBCA थुक्राझार बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ। आरो एरियानि गोबां दैदेनगिरिफोर पेरेन्टसनि इयुथफोरनि महिलाफोरनि ओमफ्राय जोंनि मिसननि माखासे दैदेनगिरिफोर जेरै गस्पेल फेल'शिपनि बिथांमोना जोंजों जयैनो लोगोसेयैनो जोंनि बे गिर्जायाव बाहागो लानानै इसोरखौहाय बाख्नायदों आरो जोङो इसोरखौहाय हामबाय होदों।